लाल साया जाबायबो सनाफोरनि गेलासावसो लुनानै लाबावसै लाल साहाखौबो लाल साया एसे एखमबा कापसेनि बाराबो जालायलाङोना आंना साहा फुदुंनाया ओमफ्राय गारनो अनो आङो खामदोदों सनाफोरनि जे बेबायदि खामबाथाय जोंना फिसाफ्रा जानो नागिरला आरो जोंना टिक्लुआ नै माबा जादों रुटि बिसिना हरदोंमोन आं जि मोजां जादों टिक्लुआ नायलाय ओमफ्राय नै ओरैहाय दङ आंना अनसुआबो जागासिनो दं नै लोंखांबाय सनाफोर आं मा होनो बादुलि गाबगासिनो दं खोनाफैगासिनो दं आं न'आव फैनो लुगैबाय बियो सान्दुङाव दिरुननानै दोन्दोंमोन आं फुङाव माने गोजांनाय बायदि नुनायखाय दिरुननानै दोन्दोंमोन आं ओमफ्राय दा न'आव फैनो दावराव जागासिनो दं एसे सान्दुंखौनो हाया माबे सना अह सैमा गाज्रि आइ अनसु न'आव थां आयौ एवजोबथारबाय जोंनि जौनि एवजोबथारबाय इये बेनाबाथाय बिदिनो हाला आरो नों हाला नै खावलाय गिदिर नै खावलाया बेना आंजों समान जाबाय टुकु बोरो आफा खङा बोरो मेवखोना माखो आथिंखौ सिदा खालामलायबाय अन्थाव ए बेलाय नै ट्रेन गाबबानो बेहाबो रोनावखायो आथिंखौ मा खालामखो नोंलाय आथिंखौ अखा जायाहाय आथिङा आहा ओरैनोबा दाख्लै सौथुना दोलानै आसुगुर थासुगुर थैजोब्बाय आसुगुरानो माबा जाजोबदों आजां गाजां फैद' सना फैदो हाखाला बियो अबाव नै देवानि ओरै फै माथो सान्दुं हाथारै बायदि देखायनाया अफाय थांखो अफाय थाङो दे अफाय थाङो फैना फैया गेदा गेदि जालायो ओइ फुलखौ जेबो दाख्लामखा ओइ गेन्द्रि फालौबाय ऐसा नहीं करने का रे थां नोंनि न'आव थांद' ए नोंबो फैबाय दर फांनानै दोनजा गिना खारबोबाय नै बावनो सौथुदोंमोन ना आङो दाख्लै सनाफोरनि नायलाय बे बादुलिनि थाखाय नैबे लहायावनो सौथुबाय आसुगुरबा बोजों अबावबा बोजों दाथ' आसुगुरबो गैला जेबो गैला सौथुदों मा जाखो लेथेनानै थानानै फुरा मोनग्लुंजोब्बाय आसुगुर सेर थिल माबा जाजोब्बाय जागा फबजोब्बाय सानाया थानो हाला दसे हगारनायनि आङो र' आदार नागिरनाया नुवाखै दानो खि माबायोहाय दहाय फुङावसो होदों आङो दसे हगारनायनां खारबोफालायबायना नैबे जेराव थायो बावनो खारबोयो फैदो सना फैदो टिक्लु फैदो सना फैदो नोंबो फैदो बादुलि बहा थांखो सना बादुलि खामानि बारायगोनदां साइसआ आं बिदिसो मोनखाबाय फैदो सना फैदो हगारजानाय नङाहाय गुनथुथ्रि गोनां थाङोनो हमथादो बाबा आनसु हमदो आयो गावनि आदारखौ मिथिदों नामा खिजानायालाय नै फैद' देवानिया अख्राथार दे दुरुङा बोआबा दे आं बोनो हाला बोदो दे बुदु आबा दे बुदु अनसु बोआबाबो हमथाबा आं हाला हमथाबा लाना फै बे देवानिखौ औ लाबोथाराबा दे बोमारो लाबोआबा बोथार बोमारदों खिजानाया बोमारदों अन्थाव जेराव थांखो लाबोआबा लाबो ओरै लाबो औ बोबो हगारदो जाबाय दे जाबाय हरदो दे हगारदो जाबाय बोरमा अफाय लांनो नागिरखो देन्जार बोलो दंखायो हगारदो दे जाबाय मा होनो सनाफोर आं थास' हाहैनो दे आंना बियानिया थास' होयोबा अमाखौ देरो होन्दों खाथियाव बिराद मोजां थास'फोर दं सनाफोर
खेरखासे लायनायनि नां होनायनि जायाबा गाहरसै जायोबा होनसै आरो बिराद मोजां मोजां थास' दं जोंहानि गुदियाव दा बेखौनो नायनायसै आङो जायोना जाया आंना अमाया एंखुरजों रुगोन आरो एंखुरखौ रुगोनसै थास'खौ उनाव होनसै मोनब्रेगोन नालाय आंनि रायलायनायखौ हां थोनो थोनो खोनाबायदां सनाफोर मानो होनबा खामानियानो एसे हां थोनो थोनो जादों हां थोनो थोनो मोनो होननायसो जाबाय नों बेसेबा हौवा बायदि गारि सालायनानै फैनानै आरो गुद्दा गुद्दि खामानि मावबा हाङा आरो ओरैनोबाबो आं हांखोनो मोनो आरो स्ट्रेसजों ना माजोंथाय बांद्राय माबाबाथाय एखमबा मानि आंना सब समाय बिदिनो खामानियानो र' आं थास'खौ देखायनो दे सनाफोर बिराद मोजां दं थास'आ खेरखासेल' लायगोन आं सान्दुं गोसाथारहाय थास'आ जोंनि बेरानि उनथिं आरो ओरैबादि जेव जेव दं नै नायलाय थास'आ बिलाइखौ होना होनदां ना बियानि बिलाइखौ होला आङो दैलांबाथाय दानजालालाय बेहाय माबा जाजोबो दै जाजोबो एसे बुरजा टाइमाबो गैथारला 1 घन्टायानो गैला फिसाजोखौ लायनांगौआ आयु दाउसा फिसाया फैफाबाय नै आंना थिख्लुआ गाबै नागिर फैथारबाय मानो फैफाखोसोना माना थिख्लु सैमा दाउसा फैफाजोब्बाय जाबाय खोमालै बांद्राय बुरजा नांला नामा मानो फैखासोना मानो फैखो मानो फैफानांगौ फालाय हा मानो फैफानांगौ नों हानो रोंगौ आरो हा मानो फैफाखो थांफिनद' न'आव थांफिनद' दा आन्दायना थागोन बियो जाथ'बायहाय सनाफोर जायोना जाया अमायाबा थिख्लु फैद' सना फैद' न'आव थांसै दा न'आव थांनो रोंगोन ना रोङा नोङो फैद' सना फैद' थिख्लु फैद' सना फै न'आव थांनो रोंगोन ना रोङा बे फैद' सना फैद' फैगासिनो दं लानजाय जेरावखि थाङा फैद' सना फै आंनि फै लोखि फैद' सना फैद' नों दा अख्रेब जागोनसो नङाबा फैद' आइ गावहासो हाबगोरबावबाय नागिर सिलायाव नुवाबाथाय जेराव थांदों बेयावनो गाबै नागिरगोन बियो फैद' सना फैद' आइ खेबसेनो दानस'नोसै सनाफोर टाइम गैला थैयाबो साफासो जाबावगोन बे अमाना थास' गोसोमा मानसियानो जायोना थै साफा जानायनि लाबायसै नै सनाफोर आं लायनांसिगोन माबाल'सै 13 मिनिटल'सै माबाया फिसाजोखौ लायनांगौआ हास्लाबनाय नंला सनाफोर आं थास'खौ ओरैनो थेवबो होना गालांसै मोनलाबाय थाथोंसै आरो हास्लाबनाय नंला थास'खौ होसनबाय नै सनाफोर आं बिदिनो गालांसै हारसिं मोननानै थाबाय थाथोंसै अरखौबो बांद्राय होला बिदिनो गाव बोरै मोननानै थाथोंसै सफैजासिमाव हारसिंनो मोननानै थासिगोन बियो गालांथ'नोसै आं सनाफोर फिसाजोखौ लायगोनसै माबाजों अर खाथियाव थाबाय थानायजों मोखांखौनो मारैबा आलौज्रो मोनलायलांबाय आं होमबा बावनो दोनथ'नोसै सनाफोर थेंक इउ स' माच आंनि लोगो सनाफोर